January. Yes, Papa. February. Yes, Papa. March. Yes, Papa. April. Yes, Papa. May. Yes, Papa. June. जुनालाय बोरै येस बाबा होननांगौ बिफा June. आंनि सना. बिमा. फिसाफोर संख्या बारायनांगौ ना बारायनाङा? बारायनांगौ आफा फरायसालियाव थांनांगौ ना थांनाङा? थांनांगौ आफा गेटाव बिमा मा जाखो माखौ रागा जोंखो गोखा गोखै जानो लुबैदों गोखा गोखै जानो लुगैदों र' जेबो सिन्था दाखालाम मैयाबो आं दाउ रोसि जानो होननानै दोननायखौ गासिबो जौजों जाखोमाजोब्बाय नै आंजों बेबि नट लाइक दिस आं नोंखौ ज' फाग्लाबाबो उनो थसना सानफ्रामबो जौल' लोंबाय थायो आं मिथिखाया आंनो दख'ना गोदान नांगौ लाजियाबो खिफिलायबाय जिखि जाया सना आं थांनोसै दे जौ लोंहैनोसै आं जालायबाय बेना जौ लोंनाया बाय बाय हायला हुइला मोसागोन दाबावखा थाइजौआ अके सना Oh, Lolito. Friend request accept. आयौ माथो एक्सेप्ट खालामबायबो अनलाइन खोमा र' मेसेज खालामनो आङो Message hoteng. Ang buhok ni ro. Hai. Ashalalala. र' आं बेनाव नाम्बारखौनो बिहरनि Rale mata nomor syo biyo bera. Ro. Oh my god आंना राजा आंनो नाम्बार हरमारबाय yes I love you yes हैच दिनै टारगेटखौ होजोबनो हागोन ना लाब्रांलाय सातसानि फानबावनो हाबानो बनास मोनथारसिगौमोन आङो हौरै फानबावनांसिगोनलै लोंखावनोसै आंहा दाना हायला हुइला मानसि दंना गैयाब्रा बिसिनावलाय Woi, सोरबा आंजों लोंफानोबा हायला हुइला है दंलै दं दिनै हले बेनाव फानलांजोबसैलां Sir, good morning.
How are you doing today, sir? सोर जालायखोब्रा Sir, आं आमोखा आमोखि कम्पानिनिफ्राय फैदों। आं नोंथांजों फंसे खोथा रायलायनो हागोन ना? ओइ मोजां खोथा रायलायनो हागोन मोजां खोथा नङाबा गेट आउट Sir, नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां लाना फैदों। Sir, नोंथांनि थाखाय जोंना कम्पानिया मोनसे मोजां मुलि दिरुनदों। 110% गेरेन्टि सार। हामखाथारो सार। वाइ मा मुलिलै बे जों गामियाव मेरला अजा दं माथो नोंनि मुलिया खामानि होथारगोन जानो नोंनि मुलिया आंनि नैबे मुलिजोंनो हानाय नङा 150% गेरेन्टि उइथ वारेन्टि पियर सार मानि खोथाया ओरैबायदि जाबाय मानि सार बे जोंनि खानाय जाथि जाथि जालायग्रा साइन्टिस्टफ्रा ओरैबायदि मोजां मुलि दिरुनदों नोंथाङा एसे नायनो नामा सार नायनि माबायदि मुलि बे ओइ जिरायफै बेयाव माबायदि मुलिलै बे सार मानि खोथाया ओरैबायदि जाबाय र' खापसे लोंग्रो होद सार आं लोङामोनलै सार ओइ आंबो खोनासङा बिदिबा होद बिदि नङाब्रा सार एसे लोंसै एसे सार जायो होमबासो खोनासंगोन आं गिलासासो जाबायना दाना वाइट मोनासहरलालै नों आनहरलाय खापसे जौ लोंफ्लानानै मुलिखौ फानलांजोबनो हाबानो जाबायलै हा लों आं लोङामोन लोंनायालाय सार जाबाय सार गांहाबथारदोंमोन आंलाय फंबाय माथो दै लोंनाय बायदि ग होथारदों थारमानि डिउटि दं नालाय सार ओमफ्राय सार मुलिया नै नायदो खापसे लोंबाव हैद जानाय नंलादांलै सार होमबालाय आंबो नाया दे होमबालाय दे एसे लोंबावसै एसेनो खापसे लोंबाव लों जाबायलै सार जाबाय दासो जादों दा फंबाय माबायदि मोनदों आंनि मुलिखौ लोंनानै बिराद मोजां मोनदों सार ओमफ्राय सार आंना मुलिया नायदो र' नों बबेनि आं खापसे लोंबाव अनदोलै सार प्लिज अनदो खापसे लोंबावबासो अनगोन नङाबा गेट आउट होद सार बिदि नङाब्रा एसे दे होमबालाय एसेबाव बिदिसो जानांगौ दा जाबाय सार जासिगोन ओमफ्राय सार मुलिया र' खापसे लोंबाव सार जासिगोनलै अनदोब्रा जौआ गोसाथार सार दुरबल गोजौ जिराय गोजौ जाम्बा हामा बिदि ओमफ्राय सार मुलिया खापसेल' लोंदो होमबानो नोंनि मुलिखौ नायसिगोन आं सार बिदि नङाब्रा एसेल' दो होमबालाय एसेल' आंबो लोंगोन ना सार जासिगोनलै सार ओमफ्राय मुलिया र' मुलिया सार मुलिया फंबाय फैसा थाइसेबो गैयाथ' आंनाव नों बाजैया लाना थांजोब्बाय बोरमा बोरमा फान्था मानसिखौ बिदि खालामो मानसिया उदैया लुलायलांबाय आंना मालायनि खिफि मोनामसुग्रा नायगोन नोंखौ नायगोन ओइ फंबाय खापसे लोंलांबाव खापसे थेंक इउ नायगोन आं नोंखौ नायगोन येस बोरमा नायगोन नोंखौ नायगोन नायगोन आं नोंखौ मोख्रा असयब'आ
बोरमा जोंखौ गामिनिखाय जाम्बा नंदों हाय! नायगोन नोंखौ Hey, Agli. आंनि क्रास गौरबनो दिनै फन हरनोसै दाख्लै आंनो फन नाम्बार हरदोंमोन ना बियो Hello. हेलौ नों गौरब ना आंनोमोन गौरमा नों सोरमोनलाय आंनि मुङा कनिथा ओमफ्राय मोनसे खोथामोन गौरब You are so handsome Hello. ओमफ्राय मोनसे खोथाबावमोन गौरब You are my biggest crush Hello OMG. Hello खोनासंना गौरब आं नोंखौ जा लोगो हमनो लुगैथारबाय Oh baby लोगो हमनो दे लोगो हमजायो आच्छा खोनासंना बे नोंनि एड्रेसा वाट्सएपआव हरलाय दे आं दा एड्रेसखौ वाट्सएपआव हरनानै दोनगोन दे औ दे आं लोगो हमगोन ना Okay baby see you soon bye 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 bye. Oh yes आंना क्लासा आंखौ लोगो हमफैसिगोन yes la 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 Oh, yes. la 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 Yo. Zoom खालामनि. मानसि गोथावथार. मा दा फैयाब्रा बेलाय आंनि डार्लिं साजिनियालाय ओमफ्राय मामोन फबिन फाग्ला आंखौ मानो लिंहरामोन आं नोंखौ बेसे बादा होबावनो एलबाम सेलबाम गानो मोना होननानै खोथाखौ खोनासङा मानो मा जाबाय थायो नोंहा मा जाबाय थायो आं एक्ट्रेस जानो नागिरदों नोंहा मा नांजाबाय थायो नों थैगोन नामा दाद आं नोंखौ खेमबेसे बुजायनांगौ बिदि एलबाम सेलबाम गानायखौ मोजां मोना होननानै ए नों आंखौ रुवान्थि जानोसो गोसोथोदों होनबा आरो उल्थासो होनबावदों नोङो एक्ट्रेस जानो भाइरेल जानो आंलाय मा फाइरेल जालाबायनांगौ नुवाखै नोङो नाङा फाङा जायाफ्रामा देखायनायल' नै फबिल आं बेयाव आंनि रोंगौथिखौ देखायनो फैदों आं बे लाइनाव फाल्थु जानो फैयाखै साइस गैया मा एक्ट्रेस जागोन नोंलाय मोसानोबो रोङा महरबो गैया ए आं साइस गैया आरो आंखौलाय मानो गोसोथोआ होमबालाय नोंलाय आंनि सिगाङाव बिदि गाबनायनि एक्टिं दादेखाय ए नोंहा दासो एक्टिं देखायनाय नुदों हर रुमाला आंनासो गुंग्राया गला जोब्बाय नो आंखौ मानो सोगाबनो मोजां मोनो फालाय नोंसोरलाय एथ' मोजां देलायनानै फैदोंमोन आङो मा मोजां मोनो नोंसोरो दे जाबाय दे गाबनांला नो रुमाला थौ न'आव थांसै गाबबायल' थायो एक्ट्रेस जानायनि बुट हाबमारबाय बेनाव एक्टिं खालामनानै मा मोनसे नोंलाय बाराबा ब्रेकआप जागोन दे बोरमा
बेदरखौ आंसो संदोंमोन फोरोंग्राफ्रानो बारा थावाफ्रा मा जायालां बिदि बेदरखौ लोंसिजोबगोन दिनै लोंसिजोबगोन लोंनानै बाराब्ला हासुद लाजोबनानै दैबाना खालामजोबगोन आं मा सानदों नोंसोरो गावखौनो गाव लोङोलां बाराब्ला आदा ओइ आदा सना खै लिटार लोंना फैलायखो आदा फंबाय सना बबेनिफ्राय गुब्ला नुजाफैलायखो ओमफ्राय गामियाव फैयाबो गोबाव जाबायमोन नालाय आदा आरो नोंखौ नायनो लुगैनायाबो हामला ओमफ्राय आफानि आखलखौ नों लाजोबसै फंबाय सना बिफानि आखलखौ लायाब्ला बे न' खाथिनि सैमानि आखलखौ लानोसै हा नोंहालाय सोरनि आखलखौथो लाख' बिमानिखौ लायाखै होमबा बिमानि आखलखौ लानायखायनोथ' आदा सना लेखा गोरों जानो हाबाय गारि घरा बायनो हाबाय गस्ला गोदान गाननानै सेन मोदोमलायनाय नुवाखै नै आदा सना जाम्बा बे नोंनि दाम खमनि सेना आंनि नैबेनि मोदोमनायजों हायो ना मोनामसुनोबा ओइ फंबाय नैबे नों दा जौ फाग्लाया लेखा फोरोंनायखायसो नों बिदि दुगा देखायनो हादोंलै जाम्बा बिदाखौनो मुगैयोबालाय आंलाय माथो होनबावनो ओमफ्राय न' हाबलांगोन दा एसे हाबलांसै बाजैखौ एसे नायलांसै बियादै बियानैफोरखौबो नायलांसै खरसा पाति होलांनांगोन ओमफ्राय नोंनियाबो खांनायाबो जोबनो थांला नालाय ओइ फंबाय आंनि गथ' खांनायखौ जेबो दा बुंलाय संखिया बारायनांगौ संखिया बारायनो होननानै उथ्थु जाखाङो नों दुब्ला थांबा सोर जाहोगोन आंनावसो थाजोबगोन दायथ'आ जाम्बा फंबाय आं बेयाव गाखोनो हागोन ना सार गाखो अके लासै गाखो र' फटाफट लासै नै जाम्बा दे गाखो दे नोंना गथ'आ सासेल'लै आं नोंनो गथ' बुरजा खांनायनि बुद्धि होसै हाइट जाम्बा फंबाय बिदानि मोनामनायखौनो एथ' सिन्था दे मोनामसिगोन हरनि 12थानि उनाव जाला ओइ अबेनिफ्राय बेफोरखौ सोलोंजोबखो नोंलाय जाम्बा होनो बेफोरलाय नेचारेलसो दा फेमिलि प्लेनिं नांगौ फेमिलि प्लेनिं जाम्बा होन बर' हारिनि संखियाखौ फुवारनांगौलै बुरबक दाउ संखिया बारायनांगौ संखिया चलो नोंखौ मोननाय मोनब्ला आइ सना मा फिसा औ आयै लेखा फरायदोंना फिसा औ आयै दे मोजाङैनो फराय आइ जागोन दे आयै मोजाङै फराय दे आइ जागोन आयै आच्छा बे गथ'आथ' लेखाखौ फरायमारदोंना फरायमाराखै र' आं बै खिरखिजों थांनानै नायखुमाहैनो आं र' बे गथ'आ लेखा फरायदोंना फरायाखै नायखोमाहैनो आङो सना नोंखौ मोनब्ला बिदिसो नोङो र' बेखौ थांनानै थिग खालामहैनो आं नै नों बिथि बे लेखा फरायनाया आंखौ थगायबाय थायो नोङो लेखा फरायनाया थगायबाय थादों नै बियो मा सोर औवानि गथ'खौ
लादों नोंलाय नांगौ आंनो हो सोर हौवानि फट' नायबाय थादों नोङो हो सोर हौवानि फट' नायबाय थादों मबाइला अरायै लेखासो फरायदोंमोन आं आयै बे एबार मेट्रिक फेल जाबोनांगौबा नोङो हरदों आयै नोंखौ सोरबा दाहोना हौवानोसो हरसिगोन आङो मबाइला हर आंनो हरा बेखौ मोना नोङो मबाइलखौ नांगौ फरायाबो आङो बेथ' दाख्लैनि जौ फाग्लासो हैद जानाय नङालै बेजों बेथ' दाख्लैनि मुलि फाननो फैनाय कम्पानिसो ओइ खट गाननाय फायखारि ओइ किडनिनि मुलि दंना गैया किडनिनि ओइ बे संख्या बारायनायनि मुलि दंना गैया संख्या बारायनायनि ओइ बे प्रफेसारफोरनो सासे गथ' गांग्राफोरनो मानो होनो हायाखै ओइ उइस योर डेट ओइ खट लंपेन्ट गाननाय फायखारि मा रायलायलायाब्रा रथ' होनदोंलै जाम्बा मा आथुर आथुर बिलाय नाय र' ओइ कुम्फु खेला खालामदों नामा नोंजों खेला खालामदों नांनो आं बहायथ' हैया ओइ नों बे जोंनि गामियाव सेकेन्ड हेन्ड लंपेन्ट कट गस्ला गाननानै मा लांफैबाय थायोलै हा नों मालाय खस्थ' खालामनानै मुलि फानबायनायाव मा डिस्टार्ब होबाय थायोलै हा नों लाया मानो डिस्टार्ब खालामबाय थायो नों थाब थैगोनथ' लिभारा गैला नोंना किडनिकआ सेवसिगोन बेथाया आंखौसो बखिबावदों मा डिस्टार्ब होबाय थायो नोंखौ गाबागाव लामाजों थांनो हाया ओइ बुरबक बे लामाया दोंसेल'खौ नुवाखै नामा ओइ नों थांगोर बेथायाव अन्थाइसो थिखिबावदोंलै बे ओइ बेथाखौ ओइ जौ फाला र' नों आंखौ मानो होसोबाय थादोंलै नोंसो सिखाव बायदि खारग्रोदों नोंखौथ' आं लाखिदोंसोमोन ना नोंखौ सोर खारग्रो थिना मा दाय मावनायनि खारा नों मा दाय मावामोन आं बे मा बाबा बुबु बिलाय आं खाराखैथ' नोंखौ नुनानैसो साजादां दाख्लैबो जौ फेहोनानै हरबायना नोंखौ बिसिबां लस जादों नों मिथिगौ थादो आहा थांसै ओइ जाम्बा ओइ किडनिनि मुलि दंना गैया हट गैया ओइ लिभारनि दंबा होलांलै हट आं मिथिया ओइ आमाय थुनि दंबा होलांलै हट आं मिथिया ओइ खापसे लोंबा हट आं लोङा मालाबो फैलावो आं बे गामियाव ओइ मानो खारखो जाम्बा ओरैनो अन्थाइ खननायखौनो नै नों आंखौ मोनबावगोना ओइ बोरमा मुदारु थै Ononira. Now. गौरब हेलौ गौरब नों सफैबाय Hello. Asa darling. Sona ninge noa mahay manlay. Areng chui beto नै. लकेसन नांगौ अ दे आं वाट्सएपआव हरगासिनो Acha location on nai. Asa de WhatsApp mo de. Oh. De. Mata noa le bejung nera. मा दाबो फैदिया नेनो बाथारबाय आङो दायासो फैबा जारला जालायलांगोन बेथि देलायनानै सोरखौ नेनानै दं नोंलाय लेखा फरायनो नागारै सोर हौवाखौ नेनानै दं बेलाय बिदिसो नोङो र' बेथि थांगौ नै लौथि लानानै Mata tipri-prisyo. Ni bisa mata. Taudo ini bisa mana rana ke mata.
बेजों खेला खालामनाथ' जेलसो जानांगोन रा गौरव नों सफैबाय आयु एथ' गोजौ माथो नोंलाय थेफ्रि फ्रिसो आंलाय नोंखौ गोलावसो सानदोंमोन फेसबुकआवलाय माथो दाउबो बायदि नुयो एथ' गोजौ आइ एम सरि जों सानैजों मिलायनाय नंला दे गोरोन्थि जाबाय नै थांगौ नै माथो माथोखौ र' नोंखौबो मानो फैदों नोंलाय आङो गामिसो गिदिंनो फैदोंलै आंनि फिसाजों लाइन मारिनो फैदों दाया माथो नोंनि थिफ्रि फ्रि फिसाजोखौलाय आरो सिफ्रिफ्रिसो होनबावदों नोङो नै खेबसे फैबावनांगौबा र' नोंबो बेथि दा न'आवल' फैल' नोङो आयौ आंखौ जि साइज नुथारदों दिनै देन बेखौ हगारालां हेलौ बोरमा फान्थि माथो नों माबा मोनसे फिल्मनि एक्ट्रेस जानो नागिरदोंनो नै नों आंनि एक्ट्रेस जानायखौ मा नांजाबाय थायो नांजायाबा माथो बे नों बे फिल्माव एक्ट्रेस गानायखौ गाराबा ब्रेकआपसो नै नों आंखौ ब्रेकआप खालामनो नागिरदों ना नै आं दानो थैनानै देखायसै थां अबाव थैयै नै नों आंखौ खेलासो सानदों ना आं थैनानै देखायमारनोसै थां थैयै मोस्रोम मासेखौनो गिनां खारग्रा मानसियाखि थैनो हाबाय गोदान नागिरना लानोसैलां नाङालै इदि एक्ट्रेसखौ आंखौ रावबो बुजियाना आंखौ खालि सोगाबोल' नै बे दिरुंजोंनो फासि नांनानै थैनोसै आङो है बाथो थैनानै देखायथारगोनानो नै बे दिरुंजोंनो फासि नांनानै थैथारगोन आङो आंखौ रावबो अनाना थैनानै थांथारगोन आङो नै बे दिरुंजोंनो थैथारनोसै आङो आंखौ सब समय रायोल' ना आंखौ रागाल' फोजोङो आंखौ रावबो सैया थैथारनोसै आं बे दिरुंजोंनो दिरुङाबो मोनहासौवो माथो दिरुङाबो सौहैया गोदोनायावनो खानानै लाग्रोनोसै आङो दंफाङाव गाखोनानै आलायनानै थैनोसै आङो बे दंफाङाव गाखोनानै गावखौनो आलायनानै लानोसै आङो छी माथो खि दङ थैया माथो आं बे खिबारियाव गोदान दंफांसो नागिरनानै थैनोसै आङो माथो दंफांफ्रानो फांसेबो गैया मानो दानफायो मानसिफ्रालाय थैनो गोसो जाग्राफ्रा अबाव थैनांगौ जाखो आंहा थैनो गोसो जानायानो हाथारला दासो जादों बे दंफाङावनो थैनोसै आङो बे दंफाङावनो आं आंनि जिउखौ फोजोबनानै लानोसै माथो गाखोनोबो हाया माथो मोनासौआबो एफा गोजौ माथो एफा गोजौ माथो एथ' गोजौ मोनासौआबो मा एथ' गोजौ नोंलाय आदा येस देग्लाय जोंना लखरा बेसेसो मोनगोन बायदि आदा मा बेसे मोननो आरो हाफ्रानो हासार होयै होयै माइफ्रानो जालायलांला अ मोनगोन आरो माबा मोनसे ओइथ' फंबाय थांसैलै आहा गांहाबनाया जाथारला माबोरै एसे लोंबाय थानो हाग्रा जाखोब्रा आंलाय जाम्बा बोलो तुम जौ इज माय लाइफ ओइ बे गोदोनि दिरुं लानानै मा सार्कास देखायफैदोंलै नों बेयाव आं सार्कास देखायनो फैयाखै आं थैनो होननानैसो फैदोंमोन थैनो फैदों मा जाहोननि थाखाय बे बैसोआव थैनो फैखो नोंलाय जाम्बि बुरबक
नोंहा बे आंनि बारियावसो थैफैनो जायगा मोनबाय आंसो मिन्थिगौ आंनि जिउआव बेसेबां दुखु दङ एक्ट्रेस जानायनि सिमां दंमोन आंहाबो नाथाय गोसथोनायानो बादासो होबाय थायो मा मिनिलाबायखो खोथाया बेलेगबो जानो हागौलै मा मिनिबाय थाखो नोंलाय जाम्बि एक्ट्रेस जानो मोनैनि थैनो ओंखारदों हामगौ मिनिथाव नङाबा माथो ओइ आदा नों सिरि थाथ' एक्ट्रेस जानो मोनाबानो थै ओंखारनालै ओमफ्राय जारौ गावनि जिउखौ फोजोबना लानाया बिराद गिदिर फाबथ' ओमफ्राय मा फिल्मनि एक्ट्रेस जानो नागिरदोंमोन नों जारौ हायला हुइला अ ओइ जारौ न'आव थ'दो न'आव थ'दो ओइ दिरुङा खुलि दिरुङा खुलि दिरुङा गिभ मी योर दिरुं प्लिज फै जारौ ओइ जारौ नोंसोर हिन्जाव माहारिफ्रा मानो बिदि फिसा फिसा खोथाखौ लानानै मानो गावनि जिउखौ फोजोबनोल' सानो फालाय जाम्बि हामगौ बिदि बेबायदिजों बर' हारिया बोरै जौगानांगौ जाखो संख्या बारायनांगौ संख्या जाम्बि ओइ फंबाय ओइ नों बेखौ गदाय लादो ओइ जानाय नङालै आदा ओइ जारौ नों बेजों थांदो बे फिल्म प्रडिउस खालामगोन ओइ दे जाम्बा नोंनाव गथ' ओरैनोबा सासेल'खा हे संख्या बारायनांगौ ओइ जारौ जामा मा होनो आदायाबो होनाबा माथो संख्या बारायनायनि खोथा दंना ओरैनोबा जोंनि बर' समाजाव संख्यायानो बेसेबांबा खमखा संख्या बारायनांगौ संख्या थ' जारौ थ' थांसै थ' ओइ जारौ नों फंबायजों थाङाब्ला नों गनायोब्ला आं नोंखौ गदाय लागौमोनथ' जारौ मा होनबाय थायो आदायाबो होनाब्ला आंहा गदाय लानानै समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार मुंनि गथ' खांनांगौ ओइ फंबाय सानैजों गदाय लानांगौ गदाय संख्या बारायनाय खोथा दं संख्या